Hello everyone, welcome back to Sia vlog. आं दिनै सिबुंजों नाजों संनो नागिरदों ना कमनखौ फिसा फिसा लाबोदों आइया बेजों संनो नागिरदों आङो ओमफ्राय खान्थाल बेगर बाथोन बानायनोसै नाखौ एवथ्रमनानै लाखाबाय आं नै नाजों सिबुंजों संनो नागिरदों सिबुङा सायगासिनोसो सायखांजोबाखै दाबो एसे सायबावनांगौ दङ ओमफ्राय खान्थाल बेगर बाथोन देनोसै खान्थाल बेगरा नै मेबाबो जायो रुबाबो जायो आं एवदोंसो आरो थाब जानायनि एवनानै लाबाय एवखांनानै लाखाबाय बेखौ दा जिरनानै सामब्राम होनसै बानलु सामब्राम गुफुर होनानै देनोसै आरो दा होमबा नायलांबाय थादो लोगोफोर आंनि संनायखौ सिबुंबो सायनानै लानोसै आङो दासान्दि जेरावबो थांनाय भिडिअबो बानायनो मोनाखै आरो अखा हानायबो नालाय आरो उन्दैयाबो देराखै माहाय थांबाय थानो ओंखायनो दासान्दि खालि संनाय मानायनि ब्लगल' लाबोनाय जागासिनो आरो लोगोफोर सिबुंखौ सायखांबाय नै सुनानै लानानै संसै आरो एबारहाय कमनखा ना फिसा फिसाजों सिबुंजों संसै नानिखौबो बिबैसो लांथ'दों दा फैबाथाय जारला जाथारलायगोन जेबो मावनोनो मोननाय नङा थाब थाब संना लानोसै आरो होमबा नायलांबाय थादो लोगोफोर पियाज हानानै लानोसै आङो पियाज होनसै सिबुंखौ होग्रोसै लोगोफोर दा दै होनानै ओमफ्राय नाखौ होसनसै आरो सान्दुंबो दुंबाय दिनैहाय जिबो फोरानस्रांनांगौ जानो एकदम दामायजोब्बायमोन गिसिजोंनो पियाज एवग्रोदों आरो दानिया सिबुंखौ होसनसै बानलुआ एसे माबाबावनांगौ दं बानलुखौ मोजाङै एवग्रोना लानो होसनसै दानिया
गोदै गोथाव जासिगोन सिबुंजों नाजों। सिबुङाबो ओरैनोबाबो गोदैखा नालाय नाजों गोदै गोथाव जासिगोन आरो। नायलांबाय था लोगोफोर, आं बांद्राय गोबाव देखायला संनाय मानायखौ, नायलांबाय थादो होमबा। नायनो हागोन लोगोफोर, नै आंना सिबुङा मोजाङै रबजोब्बाय। आं दा बाहाय ना होनसै आरो, नाखौ होसननानै दै होनानै खोबना होनसै। नाखौ होबाय आङो। दै होनसै दाना। गोदै गोथाव जासिगोनहाय। खोबना होनसै आरो गाव गोदौबाय थाथोंसै। जि फोरानस्रोनांगौ दं नालाय फोराननानै लायग्रोसां। सान्दुङा दिनैसो दुंदों एसे। दुंबावगोन ना दुंबावासोथाय बोथोरानो, दुंबा हामसिगौहाय। नै गाबग्रा गथ'आ जोंना, नै सियाया, नै हाय होनदो मा? हाय होनलाय, हाय होनहरदो। औ हाय ना सना, हाय हाय। नों बेरायहैदोंमोन मामि? बेरायहैदोंमोन नों? औ होनदो। बेरायहैदोंमोन नों? औ। उन्दुनोसैनो। स' लोगोफोर, आं खान्थाल बेगर बाथोन देनायखौ देखायनो हानाय नंला आरो, नानिया फैबाय थानो गाबबाय। आं लाहैनांसिगोन आरो। स' जोबजासिम नायनो थाखाय गोजोननाय थाबाय लोगोफोर। बिदिनो जोंनि चेनेलखौ सापर्ट होबाय था आरो बिदिनो जोङो साबसिननिफ्राय साबसिन ब्लग लाबोनो नाजाबावगोन। थ' भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामना होदो। लोगोसे बेल आइकनखौबो थुना होदो। बाय बाय गाइस।